गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनानै दिनै आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम फोरमायनो सानदों। भिडिअनि गुबै थांखियानो जाहैबाय दाख्लै 1 आगस्टआव क'क्राझार डमिन'सआव जालांनाय जाथायनि सायाव आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों। भिडिअनि गुबै जाहोनानो जाबाय डमिन'सनि मेनेजार प्रीतम दे रयआ गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिदों। दा बेनि सायावसो आहा बुंनांगौआ रायजोफोर जोंनि बर' हारिनि सोमोन्दै जिफोरबादि बाथ्राखौ बुंदों बे फिसामा गिदिर गाज्रि रोखोमनि बाथ्रा जेखौ जों खुगाजों होननो हाया आरो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो आइजोनि सायाव जेबादि बियो गाज्रि खोथाजों दिनै वाट्सएपआव लिरनानै जाय लाइमोनफ्रा बे डमिन'सआव मावनानै दङमोन न'नि अबस्था गैयिनि थाखाय एबा साख्रि बाख्रि गैयिनि थाखाय उरसोमनानै मावनानै दङमोन बिथांमोननिसिम बियो वाट्सएपनि गेजेरजों लिरनानै जि बाथ्राफोरखौ बुंहरदों बेखौ हयथ' गोबाङानो नुबाय जानो हागौ आरो सोरबाफोर नुवाखैबा आंनि सिगांनि भिडिअआव आं थुलमुल भाबै बे वाट्सएपआव लिरनाय किसुमान सोदोबखौ होदों नाथाय कमप्लिटखौ होजोबनो हायाखै। मानो होनोबा नुनानै गोसोआव दुखु मोनदों आरो लाजिनाय मोनदों जिफोरबादि बाथ्राखौ होनदों जों खुगाजों फोरमायनो हाया। दा नंखायनो बे प्रीतम दे रयनि गावनि गोरोन्थि जानायखौ निमाहा बिनाय लोगो लोगो जों बर' रायजोफ्रा जि बेखौ निमाहा होथारनांगौ आं बेनि सायावसो सानदों एबा सोंदों रायजोफोर निमाहा होथाव एबा होथावा। जि बुस्थुखौ साधारन गोरोन्थि नङा जोंनि बर' हारिखौ लानानै होनदों आरो बर' हारिनि आइजोफोरखौ लानानै होनदों बे बाथ्रायादि सहजै लाथावो बेखौ आंनिबा आंनि गोसोआ गनाया। दा रायजोफ्रासो मा होनो सिगाङावनो बेनि निमाहा बिनाय भिडिअखौ आं होगोनसै रायजोफोर। जो भी बात बोला है पूरे बोडो जाति के लिए इसके लिए मैं क्षमा प्रार्थी हूँ और मैं तहे दिल से क्षमा मांगता हूँ। मेरे को इसी तरह से पूरे बोडो जाति को ऐसे गाली देना नहीं चाहिए था, ये गलत हुआ है मेरे से और मैं इस बात का पूरा क्षमा मांगता हूँ। आगे से मैं ऐसा गलती और कभी नहीं करूँगा। मैं हाथ जोड़ के सबसे माफ़ी मांगता हूँ, पूरा बोडो जाति से माफ़ी मांगता हूँ, मुझे माफ़ कर दीजिए। भिडिअखौथ' नुबाय नोंथांमोना बियो निमाहा बिदों माने जेबो नङा मोनसे फिसा गोरलै खोथासो सानदों बियो। मानो होनोबा बियो निमाहा बिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जाय लाइमोनफ्रा डमिन'सआव मावनानै दङमोन बे लाइमोनफ्रा बेनि एगेन्स्टै मैयानि दिनाव एफआइआर होदों। आइनि प्रसेसजों थांनायखौ नुनानै एसेबाबो गोसोआव गोजांनाय मोनदों। बेजों लोगोसे जोंनि बर' फरायसा आफाद एबसु आरो बनसुआ बेनि एगेन्स्टआव प्रटेस्ट होनानै जि पस्टारिंफोरखौ खालामनाय नुदों बेफोरखौ नुनानै हयथ' गोसोआव एसेबाबो गिनाय मोनदों। बेनि थाखायसो बियो दिनै गावनि गोरोन्थि होननानै निमाहा बिदों। बे निमाहा बिनाया बेसेबां गनायथाव रायजोफोर। बे निमाहा बिबानदि जोङो बेखौ निमाहा होनांगौ बे आंनि थाखाय सानथाव नङा। मानो होनोबा जि खामानिखौ मावदों बेनि साजाखौ बियो एसेबाबो मोनथारनांगौ। दा बेखौसो रायजोफोरनाव सोंनो सानदों। रायजोफ्रा कमेन्ट होदो बे निमाहा बिनाय लोगो लोगो जों निमाहा होनांगौ एबा आइननि लामाजों जिखिनि साजा मोननांगौ बेखिनिखौ मोनथारनांगौ। रायजोफ्रा कमेन्ट होदो। आंनिबा जि गोरोन्थि मावदों बिनि साजाखौ बियो आयेन प्रक्रियाजों मोनथारनांगौ। रायजोफ्रा मा होनो बेनि सायाव कमेन्ट होदो आरो बेखिनिखौ बुंनानै दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों।